अनलाजों दाउजों संनानै होनोसैनो बिमाया ओमफ्राय दायो अनलाखौनो देना होनोसै नै एसे अबेनिफ्राय लाबोदो सालबारि बाजारनिफ्राय आं लानो होदो नै जिगोन आइया मा फुलिलाय बिबारा ख्रि सामोन सिरि जोब्बाय साला बायनानै लाबोदों आयौ जि मोजांखानै बारखानाय माथो बाजाराव मोनोना जोंनियाव दिनै सनिबार ना दिनैहाय सनिबार बाजारनिफ्राय लाबोदों नै इयावसो गायबाय हायाव गायनांगौमोन खोमा दै होनांगोन सं फांनैल' नामा नोंहा बाजाराव दङ नोंहा जोंहा लाबनाया फांनैल' नामा इ बारखानाय ना नै जि मोजां बारखादों लानो दं माखो इ नाम न'फोरावबो बिबार जाबाथाय इदिया मोजां साफा गुरैथार आंहा इदिनो होबाय थायोबाबुनो ओमफ्राय गिदिरखौ सारो ओमफ्राय इखो जाना इयो अखा हाबाय थानानै इयाव गायनायफोरा थैखादोंमोन दा इयो लाबनानै फिलाप जाबायना इ फांसे गोबाव गायगोन बेसेबां लानाय फांनैजो 20 ताका फांसेयाव 10 ताका इबारसेल' बारदों ओमफ्राय इ बारनै बारदों नै बुरजामोन सिरिबोबाय ओमफ्राय नैबो जि किउट बारना दंखायो नै पिंक कालारनि फांसे सु दङ आरोना इयो बोरैयाथार इखो मोजां नुयो आं बिबारखौ गलाब नालाय ना आंहानि नामाबो गलापि नालाय ओमफ्राय आंथ' जिकुनु गलापखौनो मोजां नुखायो ओमफ्राय व्हाइटखौबो मोजां नुयो गायद' औ बिबार माबाया मा होनो इयो नोङा बिलाइ मा बिबारानो फुल बिबार बारा बियो बिलाइयानो माबा बायदि फुल माबा आरो मा होनो मोजां नुयो आरो बिबार बायदि बिलाइयानो बारो बारनाया इ बिबारा बारनायखौ नुफेराखै आं माबायदि बारोबा बेखौनो होनो पाते फुल जालांबा दङ नोंहा बारो आरो इयो बिबार आं बारनाय नुफेराखै इखो जिकुनु आङो बिलाइखौनो जि मोजां नुखायो आरो इनि ना जाना एसे फुदुं ओमफ्राय जाना गोजा ओमफ्राय नै इबो बारसेल' बारदों फुल गायख्रुबग्रा जाबायहाय जोंहा बिमायाबो नै मा दिनैहाय न' लिरांनायनि नामा ए ओमफ्राय नै ओंखाम जाबाय न' लिरांनायनि ओंखाम जाखाबाय खैथा जाखो टाइमा 9ता जाबाय माजों जाखो नै आलु ओमफ्राय ना गोरान बाथोन ओमफ्राय नै सासेयाबो आंहा जाखांबाय न' लिरनोसै दिनैहाय न' थालायगोन जोंहा खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नोंथांमोना माखासेयाथ' मिन्थिखाबाय दिनैहायनि भिडिअ'आव मा जागोन दिनैहाय जोंहा पुरा न' थालायनो नागिरदों बालु सिमिट अन्थाइ माबा माबि बेबो माने बालु सिमिट अन्थाइयाबो बेलेग टाइपनिसो हा नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिन्थिगोन आरो ना नायलांदो बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोना बालु सिमिट जगार बानायबाय बालु सिमिटआ अनला ओंख्रि जाहैनो दिनै न' थालायनायखाय न' थालायनाया स्टार्ट जाबाय जोंहाना नै पुरा गलायजोब्बाय नै बानलु सिमिट होनलाय लामा दहायखौनो गेले आरो इसा सालांखौना माखौ खालि माबा दोखाङो माबा खुन्था दोन लांनायालाय ओमफ्राय एखौनोथ' बै अबाव थाखो होननानै नङा आंबो दासो गोसोआव गोलैदो बावगारदोंना ओमफ्राय अबाव थाखो होनबाय थायो दा आयु इसा सखालि माबा खालायनायाव लांदों ना मादोंमोनबा बिदि होयो बावदो आरो ओमफ्राय बे नों दा होननानैसो ओमफ्राय लाङाखै खोमाहाय बिदि होनदोंमोन आं
आङो माबा सङाखै मार गोरान खाला नोंसानिया जोंहा बेलेगनिखौ मार फसायो बेलेग जेनेबा दा जोंहानिखौबो मालाया फसायो आरो मा होनना खिन्थु आं नोंसानिखौसो मोजां मोनो मालाया गोजौ गोजौनिखौ लिरना लाग्रोनि र' हानि न' होननानै मोजाङै लाखिनांगोन ना साखोन सिखोन लाखिबासो मानसिफोराल' साफा साफा देलायबा न'खौबो साफा लाखिनांगोन दैया जाबाय नै लिरनानै जि मोजां नुबाय आराम मोनलायबाय इन्जुरफोरखौबो लिरजोब्बाय नै दासो आराम नुबाय लिरखांनानै ओमफ्राय नै जोंनि एसि रुमा मा होनो बेयाव जों माबा मोनसे जेनेबा भिडिअफोर एडिट खालामनोबाबो इयावनो जिरायनानै खालामो आङो नै बिसनाफोरा जि उल्था पुल्था जाजोबना दङ नै ब्लेंकेटआ दायो गरम फैबाय नालाय नैयाव सोना दोनबाय जोंहा नै आंना आखाया हाब्रु गोजा ओमफ्रायो दा न' लिरखांबासो साफा खालामनांसिगोन साफा जि जोमखौ जमा दोनजोबदो इयाव नै ओमफ्राय नै इन्जुरखौबो लिरबाय एसे बेखौबो जों बेवहायनो ओंखाम आरि जाखांबा गरमाव जिरायो आरोना ओमफ्राय नै ज' जि जोम दोनफैजोबदों बे माबा हेबना होनायनि थाखायनो बेनि थाखायनो एसे थान्दा फैयो आरोना इथिंजा बार मोनबाय थायो आरोना मोजां नाङो थान्दानो इ मोनसे रुमाव टिक्लु क्लुनो बिराद मोजां मोनखायो आं इ रुमखौ बेफोर माखा इन्जुरखौ लिरनांगौ नै गोसोम गोसोम जाजोबदो दायो नै न' लिरखांबाय बिनिफ्राय न' लिरनायनि अनलाजों दाउजों संनानै होनोसैनो बिमाया ओमफ्राय दायो अनलाखौनो देना होनोसै नै एसे अनलाजों दाउजों मोनजासिगोन दिनैहाय सिदा देनांगौ देख्लेंबाथाय उलारनि माबाखौ मोनजायो जाबाय दायो खुरनोसै नै जाबाय बेयो नै अनला संहैनोसै माने आंनि आइयासो संगोन साहा लोंनोसै जोंहा
माथामखौ नुबा आंहा बिलाइनिफ्राय मायानो होनायानो माबा लगायखाबाय जानाय थाव सामब्राम होआखै दिनै अनलानि नालाय औ अनला ओंख्रिसो नालाय दिनैहाय खैबा किसिमनि दं आलुफोरजों संबासो दिनै अनलाजोंसो जागोन नालाय सामब्राम लगायासै नै जानाय थावल' लगायबाय ओमफ्राय हालदै लगायबाय साखि नायबायबो मोनबाय मोनबाय नायनायग्रोदों ओरैनो टेस्टि आंबो टेस्ट खालामना नायनो गोदौबायना ग्लब ग्लब दे साखि नायनोसै आं इसे लाथा जानांगौ एसे मोनबाय गंगार मस्ला होबाय ना साखि नायनोसै आं दाना अनला ओंख्रै दाउ आंखौ गारनानै जाजोब्बाय इसोरो आं हारसिं जानांसिगोन दा आंहा भिडिअ बानायनानै थालांबाय जानो ओंखामानो जानोसै अनला ओंख्रै गासिबो जाजोब्बाय आं हारसिं जाबाय ओमफ्राय हौवानि जाफानबाय भिडिअ बानायनायखाय आंखौ नेनांगौमोन ना नोंसोरो